एक्शन ना बेखौनो गानदों नोङो एक्शन दे समिला सम गैला थांनांगौ थाबनो गस्ला लाना फैदो बेले बेजे खोमा थानांला रानथें बडिया आरो बडी जाबाव बडी जाबावसिगोन बिहामजो संनाय मोनजायै काट एक्शन गंनानै दा हिनजावसाया एक्शन रेडि रेडि एक्शन आफाया थाथ'दो होमबा आं थांनानै फैनोसै दे दे रेडि एक्शन उथिदो ओमफ्राय बस्था बस्थि लानानै जा थांसै ने फैथ' थाब थां एक्शन फुल मिनि मोजां मिनि हाथाय हाराव खोन्था फै खाथियाव फै